खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो नोंथांमोनजों माने मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दायो आं माने सासे माने मुंदांखा फावगिरि बिथां मेन्डेला सारजों दंफायो नोंथांमोना माने सारनि खुगानिफ्राय खोनालांगोन दायो आं सारखौ दिन्थिना होनोसै बिथाङानो सारा ओमफ्राय दायो आङो सार बिथांनाव मोनसे खोथा सोंनो सानदों जे नोंथाङा जे नैबे जितु सावथुन खालामफैदों बे सावथुननि मुङा मा आरो बे सावथुनखौ खालामनानै बोरै मोनदों नोंथाङा फंनैसो बुंजागोन नामा? बे सावथुननि मुङानो जाहैबाय दाउखा बिदै। बेखौ खालामनानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा बिथां प्रबिन मैथा बिथांनि कमेडियाननि जिखिनि आर्ट बियो थारैनो गुबुनफोरजों रुजुजायै बायदि बिथांनि आर्ट होनाया जोबोद मोजां जादों। जानो हागौ रायजोफोरा नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो खालामनानै आंबो जोबोद मोजोननाय मोनदों। जानो हागौ रायजोफोरा नायनानै फुल गोजोननाय मोनगोन। बेखायनो फिल्मा जुदि रिलिज जायोबा नायनो दाबाव। आरो नोंथाङा बे सावथुनाव मा केरेक्टार हिसाबै फाव खालामदों? केरेक्टारा ओरैनो सरासनस्रा आङो गोरिब मानसि गंसे ओरैनो थोब्लिब माब्लिब जिउ राहा खुंनो थाखाय गंसे गेरेज खुलिनानै जायो। बेवहायनो एक्टरखौ बिथांखौ ओरैनो दाखोर बारियाव गोलैना थानाय बायदि नुनानै बेखौ आं लानानै फैयो आरो गेदेर गोलाव खालामो। बे खहाबनायखौ लानो थाखाय नोंथांमोना फिल्मखौ नायदो। नोंथांमोना बे फिल्मखौ जेब्ला रिलिज होगोन अब्लानो नोंथांमोना नायब्लानो बुजिखागोन नङा होमबा? दा आरो मोनसे खोथा सोंबावनो सानदों आदाखौ आदाया बे नै जिहेतु कालसार बा नै हारिमु बिथिंनि बिथिङाव मा मायथाइनिफ्राय माने जागायजेनदोंमोन हारिमुआव? आंथ' बेखौ उन्दै जेब्लानिफ्राय क्लास मथा मथि 4निफ्रायनो आफायाबो मोनसे ख्रिस्टि आफाद दंमोन। बेवहाय जारा फाग्ला मोसायोमोन आरो बेनिफ्रायनो जागायनानै जेब्ला क्लास 4 मोनो 1984 बिनिफ्रायनो दासिमबो हारिमुजों लोब्बा दं। ओमफ्राय नोंथांना दा लासे मोनबेसे सावथुन बा जाखो? गोलाव गुसुं 52 जाबाय। 52 बिदिब्ला सार बिथांनि जिहेतु बुंनाय खोथा बेखौ खोनानानै जोबोद गोजोनबाय आरो नोंथांमोनखौ माने बे सावथुनखौ बयबो रायजो राजा नोंथांमोना अनसायगोन होननानै आसा खालामबाय आरो आदा मेन्डेलायाबो माने रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो जेब्ला बै सावथुना रिलिज जागोन अब्ला बै सानखालि माने लैहोर फैनानै नोंथांमोना खाथि खाला गामिफोराव दिन्थिफुंनाय समाव माने नायफैयो बेखौनो सारनिफ्रायबो खावलायनाय थाबाय। दिनैनि बे इन्टारभिउखौ माने सार बिसिमनो लाथ'नाय जाबाय बेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों सारनिसिमबो। बिदिब्ला नोंथांमोनाथ' नुखाबाय सारा मा खोथा बुंलांखो बा मा मायथाइनिफ्राय माने बे सावथुन मुलुगाव आगान होजेनखो नोंथांमोना बुजिना लाबाय बा नोंथांमोना मिन्थिबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो गुबुन सासे आर्टिस्टजों फिन लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि बे इन्टारभिउ मोगा मोगि लानाय आयदाखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।